बे समाव रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 5 लाख रांनि बेसेन नाङै फाहामथाय होगोन सरकारा। नाथाय नोंथाङा माबोरै आर'जलाइ होगोन? नंगौ, आयुष्मान कार्डनि गेजेरजों नोंथाङा 5 लाख रांनि बेसेन नाङै फाहामथाय लानो हागोन। नाथाय सोर आर'जलाइखौ होनो हागोन? रेशन कार्ड गोनां साफ्रोमबो सुबुंफोरानो आयुष्मान कार्डखौ मोनगोन। आयुष्मान कार्ड आखायाव फैजासिम देहा फाहामसालियाव रेशन कार्डनि गेजेरजोंनो बे सुबिदानि मुलाम्फाखौ लानो हागोन। रायजोनि साफ्रोमबो हा गैजायै सुबुंफोरानो आयुष्मान कार्डनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। नाथाय नोंथाङा आयुष्मान कार्डनि थाखाय बबेयाव आर'जलाइ होगोन आरो माबोरै एप्लाइ खालामगोन? मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन? बेनि थाखाय नोंथाङा खाथिनि रायजोआरि सिबिथाय मिरुआव थांनांगोन। आधार कार्ड, रेशन कार्डजों लोगोसे एक्टिभ मबाइल नाम्बारखौ एप्लाइ खालामनाय समाव गोनांथि जागोन। फिन आरो फोरमायबावदों दि बे समाव रायजोनि लाख लाख सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां 5 लाख रांनि बेसेन नाङै फाहामथाय होगोन सरकारा। नाथाय नोंथाङा माबोरै आर'जलाइ होगोन? नंगौ, आयुष्मान कार्डनि गेजेरजों नोंथाङा 5 लाख रांनि बेसेन नाङै फाहामथाय लानो हागोन। नाथाय सोर आर'जलाइखौ होनो हागोन? रेशन कार्ड गोनां साफ्रोमबो सुबुंफोरानो आयुष्मान कार्डखौ मोनगोन। आयुष्मान कार्ड आखायाव फैजासिम देहा फाहामसालियाव रेशन कार्डनि गेजेरजोंनो बे सुबिदानि मुलाम्फाखौ लानो हागोन। रायजोनि साफ्रोमबो हा गैजायै सुबुंफोरानो आयुष्मान कार्डनि थाखाय आर'जलाइ होनो हागोन। नाथाय नोंथाङा आयुष्मान कार्डनि थाखाय बबेयाव आर'जलाइ होगोन आरो माबोरै एप्लाइ खालामगोन? मा डकुमेन्ट्सनि गोनांथि जागोन? बेनि थाखाय नोंथाङा खाथिनि रायजोआरि सिबिथाय मिरुआव थांनांगोन। आधार कार्ड, रेशन कार्डजों लोगोसे एक्टिभ मबाइल नाम्बारखौ एप्लाइ खालामनाय समाव गोनांथि जागोन। बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं। बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन। दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि, गंनै हेलमेट फ्रि, बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन। मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन।